गरम को क्या बोलते हैं आप कहाँ से हो? कहाँ से? बिहार से। बिहार से। और आप? तिनसुकिया। सारिसुकिया नहीं। खुलुमबाय लोगोफोर, जों दिनै थांनो नागिरदों दाउखा बाहा होननाय गामि रिजार्भ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जायगा नायफैदों। मा जायगा होनोमोनलाय सार? दाउखा बाहा। दाउखा बाहा। चिराङानो गोलैयोना? चिराङानो गोलैयो जाहैदों। ओमफ्राय जोंबो फार्स्ट टाइम दिनैहाय फैफेराखैमोन बिनि सिगां। थ' नुफैनानै बोरैबाबो मोनदों गोसोखौ जे दासिमबो बिदि थासारियाव दङ। सोलायजानो लुगैदोंमोन, लामानि कन्डिसन बिराद गाज्रि। जों बै बेसेबांबा गोजान 2 किल'मिटारसो गोजानाव गारि दोननानै थाबायबोनांदों। गारि हाबजाया। बिनिफ्राय जों थाबायबोबाय। बिनिफ्राय दा नुदों लामायाथ' ओरैबायदि सान्दुं, बिनिफ्राय गामिनि गथ'फोरनि थासारि बेफोरना बिराद दुखु मोनदों। आच्छा। गाज्रिथार। माने दासिमबो दि बर'फ्रा बिदि थासारियाव थायो। बुंनांगौब्ला लासिं सिङावसो दं जों दा। फै सिगाङाव नायबावनो। चिरां डिस्ट्रिक्ट दाउखा बाहा होनो गामिनि नामखौ। जों दा फैदों, नायफैदों, नायदिंफैदों। आबाद खालामदों नै, बेसरनि आबाद। बांसिन खेथिजों सोलियो आरोना, बेसर फोदों नै। माने चिराङावबो दे बेबायदि गामि दासिमबो दङ। दिनै नुनानै खोब बोरैबा मोनदों। जेनेबा दिनै नेसनेल रडनिफ्राय जों इसिबां गोथौआव फैदों, भुटाना खाथिथारसै। माने हाजो सेराव फैथारबाय। दा बेखिनियाव जों बेबायदि नुनानै गाबखांदों आरो गोसोआ, जे मा बुंबावनो। बे न'खराव जाय फैदों हिनजाव गैला, उन्दै बैसो हासिङावनो थांबाय फाथो दाननो। आच्छा। हिनजावा गैला बेना। बेना? औ, नै बेना। बिसोरो बिनि मानसि नङा। आच्छा। न'नि बैयावसो आरो बिसिनि न'आ। ओमफ्राय माने दा बाव जों रायलायदोंना न'खरनि मानसि दा साथि गैया बाव। आच्छा। न'खरनि मानसि गैया। बेबो होन, बेबो होन, बेबो होन, बैबो होन, बेबो बिमाय, बेहा बिमादै, बे बिबथै, आं जाहैबाय बिसिगि। आच्छा आच्छा। न'निलाय गोजा आरो ओमफ्राय बे ओमफ्राय खिन्थु न'खरनि मानसि, न'खरनि खामानि खोन्थादों दा न'नि मानसियानो रावबो गैया बाव। ओमफ्राय गथ' थालांदोंना? आहार जानाय थालांदों, क्लास 9 थालांदों, क्लास 8 थालांदों। साबसे थालांखो बेबा? साबा दङ। साबा। ओमफ्राय बे आहार जानाया? आहार जानाया दुइसिन। दा आहार जानाया दा बिबुजों बर्थमान थांलाय फैलाय खालामगासिनो दं। हाबनांगौ, स्कुल हाबनांगौ। मा मास्टारखौ लाखियाखै नामा? इन्दिरा। मन्दिरा। इन्दिरा मन्दिरा। मन्दिरा। इन्दिरा। बे मन्दिरा, बे इन्दिरा। बे देरसिना बे देरसिन? बे देरसिन। बे देरसिन। बे सेकेन्ड। दा नोंसिनि गामियाव होनदों रावबो बुरजा फरायथाराखै, बुरजा फरायनो नाजादे। बुरजा फराय। माने नाजानांगौ, बेखौ जेननानै दाथा। खैफोराथ' बयनिबो न'खराव फैखायो, खैफोद फैनोथ' बाथ्रायानो गैया। अब्लाबो गावखौनो गाव नाजा। नों ओमफ्राय मानो थांथ'वाखै स्कुलाव? न'आव खामानि मावनो होनदों ना? नों थांगासिनो ना? थांथ'वाखै। नों मा थांथ'वाखै? खामानि मावनांदों। दोनों नहीं अभी। सुन के बुरा लगा। जों माखासे बाथ्रा सावरायखांना फैबाय, न'खरनि सोमोन्दै बोरै बोरै बेखौ जों दा मिथिनो मोनबाय। गामिनि थासारियाथ' जोबोर गाज्रि। न'खरनि बिहामजो जिउ गोमालांबाय, गथ' साबा थालांदों, हिनजावसा साथाम, हौवासा सानै। दा बे बाथ्राखौ मिथिनो मोनबाय, जोबोद दुखु नांदों। गथ'फ्रा स्कुलाव बांसिनानो थांनाय जायानो, खारन खाथियाव स्कुल गैया, स्कुला दङब्लाबो गोजानावसो, आरो फोरोंगिरिफोरबो गैया। स्कुलाबो आरो लुफुंनो हायाखैनो। दा गथ'फ्रा सानफ्रामबो मोसौ मैसो गुमबाय बायैसो समखौ हगारगासिनो दङ। बेयो मैदेर नेग्रा
दङ मानसि दं उन्दुगासिनो दंलै उन्दुगासिनो हिलै लामायाथ' दंना गैयाथाय लामा बानायलांनो हाखागोन ना गोदान लामा थाखुमालायनोसो गेलेनो मोजां जासिगोन हा चेनेल उथुब चेनेल दङलै फिसा दंलाबायो मोनदों सार आं माने लेखायाव माने लामायाव मोनसे ओरै खिथुमनानै थानाय लेखा मोनदों नैबे नै साइजखौ नायबा हमनो हाखायो खिथुमनानै थानाय अके बेखौ बोलाना लायना आं सानदोंमोन लाभ लेटार होननानै लाभ लेटारथ' नङा बुस्थुआ माबा फिननाय दं बाहाय देलाय फरायना होलाय जोंनो फिननाया नै 9 नंनि फिननाय होदों रांखान्थियारि बुहुमखौराङा जाबाय रांखान्थियारि आयदाया हेफाजाब होनाय आच्छा आरो लोगो जादेरनायखौनो बुहुमखौरां बुंनाय जायो आच्छा दा आं बाथ्राखौ बुजियासै मा रांखान्थियारि बुहुमखौरां होनदोंमोन सिगाङाव बुहुमखौरां बुंनाय जायोसो होनफैबाय बुस्थुआ साननो गोनां दङ एसे गुवारै बिजिरना होनो हागोन नामा बेखौ आं सुंद' टाइमाव गुवारै बेखेवनो हानाय नंला बेखौ फोरोंगिरिफोरनाव लांनोसै आच्छा दे सिफियाव लादो होमबा पकेटाव लाबालाय आं फरायनो मा लिरनाय दं नै माथो एसामिससो बर'ब्रा हैद एसामिससो बर' 9 नं मा फिन 9 नं फिन অসমৰ ৰাইমন সকলে আমাৰ এই মৃত্যু কমৰ জবৰদস্তি বিয়া কৰছিলোনো बोरै जाखो बे लकेल सुइमिं पुल दाबो मोनहैया बरिया दैया ओरैबो न'खौ आयु बेसेबा खनायाव गंसे न' बेसेबा गोलाव फैयै फैनानै हाग्रा गेजेराव गंसे थिख'ख' न' गिर जायगा रे पकड़ो चलो wah आंखौ गालांलायो आसोला आंखौ नाङा आरो बा आखला बिथिंना हिनजावफोरखौबा लांलायो बारहोलायो आंखौबा बारहोआ ओंखाम उखैयाखै बेखेल उदै जाला खुगाया जायो उदै जाला ओमफ्राय आच्छा मोनफैबाय न'खरसेल' ना बाव थिख'ख' न'खरसेल' ना आच्छा बरियाथ' जायगा जिरायना थानो ना आरो नै जि सुनो दुगैनो बेसेबा गोजान फैना न'खरसे मोनफैबाय नै थिख'ख'नो मेंनानै दै लोंबाय हनै गिलास 4 ना बेसेबां लोंखो बे थैखागोन ओरै मा जादों माबा गोलावलै मा नामथाय सबाय बिमा होनो नामा आच्छा फरायगासिनो दंना बेसेबां क्लास मोननाय लिरनाया 10 ना हाइ स्कुलनि थाखाय नोंसोर बहा थाङो पाटाबारियाथ' गोजानथार जाना गोजानानो जायो थाबायनानै थांबावो बिसोर ओमफ्राय नैबे फरिखायाव अट' रिजार्भ हमना होदों औ नों एग्जाम लिरखांबाय ने गाबोन दंबावो होमबा मानि एग्जाम होनलाय सेलेक्सन जायोना क्लास 10 क्लास 10 मेट्रिक होसिगोन ना आच्छा नोंसोर बाहाय खैथासोआव ओंखारनो गोनां जायो बे क्लासनि थाखाय 7टा 7:30 क्लासा मा ओमफ्राय 9:00 जायो 9:00 दानाथ' गभर्नमेन्ट स्कुला 9:30 बा एकदम क्लास जाथारनाय जानांगौ 9:00 जाखायो दाना 9:00 दाना क्लास जाखायो सुबह 7 बजे से आते हैं स्कूल के लिए यहाँ से पैदल कितना दूर है यहाँ से एटलिस्ट 6 किलोमीटर मोजां जागौमोन साख्रि जानाय मोननानै आबौ आसा गैला आङो माने गथ'फोरखौ अननानैसो आं आसा गैला गथ'फोरखौ अनदों आं खाथियाव स्कुल गैलाना ओजों फारसेथिं एसिस्टेन्टआबो फैया 92 निफ्राय आं क्लास बे स्कुलखौ स्टार्ट 95आव बिएचसि एपइन्टमेन्ट मोनदों 95आव बिराद मोजां सोलियो गभर्नमेन्ट जाथारनांसिगोन आरो बेथ' फरेस्ट भिलेज माबा गोलैया गोलैया होमबा फरेस्ट भिलेजनावथ' बेखौ थाथारनांगौमोन আপনি এতিয়া অকলে এনে ষ্টুডেণ্ট কিমান আহে এনে 35 আছে 35 ষ্টুডেণ্ট আছে
ক্লাছ মই অকলে কৰি থাকোঁ মানে এনেকা ক্লাছ ডিভিজন নাই মানে LP सेक्सनाव क्लास माने 1 आवथ' दानिया संथायलाय 5 निफ्राय क्लास 5 लयते स्कूल भी चलाते हैं और परिवार भी चलाते हैं खैरगुरी बेंचर LP स्कूल ना ক্লাছটা ফাটাবাড়ি লক্ষ্মীপুর এই বজার बेंचर ফাটাবাড়ি লক্ষ্মীপুর আপনার নাম রমেশ কুমার दोनलायनो आं जिरायनायाव गावनो थांफाखाबाय बारा नाखिना स्कुलाव 39 इयार्स जाबायना बिसिबाङाव थारमाने नोंसोरनो गायसनखादों आरोखि ना औ आंनो स्टार्ट खालामदों बेसेबां सनाव गायसनामोन नोंथां 1982 क्या 1982 established established उन्होंने खुद किया गामिया माबा 6 नं फाटाबारि 6 नं दैमागुदि दैमागुदि ना दैमागुदि मा फैनाय लावला खिखादों खिखुरि आरो फाटाबारि होब्लाबो जायो 6 नं फाटाबारि होब्लाबो जायो थारमाने बेरखेराव फाटाबारि गोलैसिगोन फिउआ फाटाबारि बारा दा खोन्थालाय दयानो दया खिथाबाथाय सेस जोबगोन बे दानो फिथाइया बेनो दा खिथालै नुबाय दा जोबजोबसिगोन बे जानाय लोगो लोगो अयनायखा बेखौ जायो ये और बड़ा नहीं होता है क्या ओ ऐसे ही नै बो मानायावसो सौदुनायावसो आन्दाज मोनो मैदेर सिफायनाय होनो बियो आदसा हाथी ने तोड़ दिया अरे बाप रे कितना डर लगा होगा अचानक से हाथी हो गया जों न'खौ सिफायलांदों आरोना बेयाव सौदुनायाव आन्दाज मोनो थिङाबो एसे रोजाना मैदेर सिफायलांनाय न' आरोना आदसा क्या बोलता है उसका नाम हाँ पwibai लेकिन ये बहुत तरका नहीं होते इसे थोड़ा छोटा होते हैं बेखौ मैदेरा जे फैदों बै न'खराव बेखौ जालांजोबदों आरो नै बेखौ माइखौ नैफोर लेमनायफ्रा न'आहै नै जोंदि दा जे न'खराव फैदों बे न'खर गारजेननि मुङा जाहैबाय रमेश कुमार गयारि बिथाङा खैरगुरि बेन्सार LP स्कुलाव 39 इयार्स हेड टिचार मावबोदों जेबो बेथन गैयालासे खोनाना जोबोद दुखु मोनदों आरो बिथाङा जोंनि सिगाङाव गोबां दुखुबो फोरमायदों क्या कर रहे हो जिरायलाबायखाबाय मेंनानै मेंदोंना यस हेलौ लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे बुस्थु देखायनो नै बुस्थु बे मोसौ बाथोन मैसो बाथोन मोसौ बाथोन आंनि मोसौ बाथोन दोनग्रा नोंनिसो मोसौ बाथोन बेयावबो नै बे माबा मा होनो गुमग्रा बेयो मोसौ गुमो बेयो मा होनोमोनलाय बिदिखौ मोसौ गुमग्राखौ लावखार हिनजावखाय बेहा लावखारि जाबाय हरदो आंखौ गरसे गरनैसो नांगौ गरसे गरनै हरदो मोसौ गुमनानै जायाबा उफाय गैला आयो फिसा आरना मोजां 10 थाखा दंमारोलाय मानो फैयामोन मानो फैयामोन ने लाथा बायोलै इसोरो जानायफोरा खाथियाव जानांगौलै बुरजा मोनलै गिदिरावसो लेंना एक नम्बराव बिकेल जासुलाया थैंक यू मोननैमोन गरम को क्या बोलते हैं आप कहाँ से हो गुदुं कहाँ से
बिहार से और आप 300 सारिसुकिया नहीं तिनसुकिया बढ़िया मैं तो हूँ शिरांग का हाँ और मैं शिरांग से हूँ शिरांग से हूँ और कहाँ रहेगा शिरांग में शिरांग में रहेंगे हम एक्चुअली हिंदुस्तान जाएंगे अच्छा पाकिस्तान नहीं जाएंगे हाँ, और हिंदुस्तान तो भारत में है हाँ दूर होता है यहाँ से थैंक यू ये क्रीम है ना इसको भी खाते हैं इसको लगा लो आप इसको भी खाते हैं आयुर्वेदिक सुनी दे भी है पतंजलि सुने पतंजलि एलोवेरा नहीं बनाने Ilu na, Uy, Naili.